धेमाजि जिल्ला सिमेन्टसापरियाव एसबि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बैसागु बिदाय फोरबोनि साखाफारा। फैगौ एप्रिल दाननि 29, 30 आरो 1 मे खालाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजागोन बैसागु बिदाय फोरबोआ। बे रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ खुंफुंनो लानायाव दिनै सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ एसबि बर' गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सनेस्वर बसुमतारिया गायसननानै होयो। गाहाय खुन्थिया गायसननायावनो बाहागो लाफैयो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दीपांकर नार्जारी, लेङाइ आफादगिरि सुनित बसुमतारी, धेमाजि जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि लकेन बसुमतारी, बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी, बिटिआरनि बायजोनि सारेन्डार एनडिएफबिनि आफादगिरि धर्मेश्वर बसुमतारी, एमएससिनि इएम मलेन्द्र नार्जारी, धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा शभारानी बसुमतारी। मख'जाथावदि सानजारि नोगोर रंजालि बैसागु बिदाय फोरबो आफादनि आफादगिरि नाथुराम मोसाहारि, गाहाय नेहाथारि हिरण्य स्वर्गियारि आरो दख'रानि सिङाव थानाय बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। दिनै आंखौ फैबाय थानाय जा 32थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो दा बेहाय जोंनि एसबि बर' गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लाना खुंनो नागिरदों आरो बे खुंनो नागिरनाय हाबाफारि हिसाबै सेथि हाबाफारि हिसाबै दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय दंमोन आरो बे गाहाय खुन्थिया गायसननाया आंखौ आलासि महरै लिंना लाबोनानै दिनै आंखौ गायसननो थाखाय बिबान होबाय आरो बेखौ आं अलरेडि गायसनखांबाय। आं आसा खालामदों जाहाथे फैबाय थानाय जा बे 32थि बैसागु बिदाय फोरबो बे बैसागु बिदाय फोरबो जाहाथे आफा अबं गसाइनि अननायाव मोजाङै खुंफुंलांनो हाथों बेखौ आं इसोरनाव आरज गाबबाय। आरो मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन जे दिनै गोदो गोदाय जा जों बैसागु जायोमोन बा बैसागु जों मागियोमोन बा बैसागु जों फोरबो फालियोमोन बे बैसागु फोरबो फालिनाय माखासे आलायजाब्रि माखासे जोंनि खान्थिफोरा मोजां नङामोन आरोखि। नाथाय आथिखालाव जोंनि गोनोखो मुगायाव बा जोङो गोनोखो मुगाजों मिलायनो थाखाय बा आगानजों आगान मिलायनो थाखाय दिनै जोंनि माखासे गेदेमा गोरों गोरा बिथांमोना सानखांना लाबोनानै जोंनि गामि ओनसोलनिफ्राय दिनै सहरमुखि होनना बुङो जायखौ जोङो जौस्रांसिम लाना फैबाय। दिनै बे जौस्रांसिम लाबोनाय लोगो लोगोनो जोंनि माखासे स्टेन्डार्ड बैसागु जानायनि जा स्टेन्डार्ड बे स्टेन्डार्डआ जोंनि गेजेराव नुजाथिदों। मोनसे बाथ्राखौ जों आरो बुंनांगोन जिहेथु बैसागु फोरबो जानाया जोंनि बैसागुनि गेजेरजों जोंनि हारिमुवा बेरखाङो आरो दिनै जोंनि हारिमु दिन्थिफुंनायबो जाहैयो। दा बेहाय जोंनि माखासे बादायलायनायफोर जों बेहाय खुंफुङो जायनि जाहोनाव जोंनि गेजेराव जेरै देमसि मोसानाय बेफोर गोमालांनो हमदोंमोन बा बैसागु जानाय बेफोर गोमालांनो हमदोंमोन। दिनै गोदान बैसागु मोसानाय रंजानाय देमसि मोसानाय खाम दामनाय सिफुं दामनाय बेफोरबायदि माखासे जोङो बादायलायनाय हाबाफारिखौ बेहाय लायो आरो बिनि गेजेरजों जोंनि माखासे गामि सिंनि जाखांफुनाय गथ'फोरा जाहाथे बेहाय स्कप मोनो बेखौ मोनसे प्लेटफर्म बानायना होननानै आं बुंनो नागिरो आरोखि। दा आं बेखिनिखौनो बुंनानै आं जा बेखौ फोजोबनाय जाहैबाय। रंजालि बैसागु बिदाय फोरबो आफादनि जानानै जोङो देग्लाय गुबुन बोसोरनि बायदिनो जोङो देग्लायबो बिदाय फोरबोखौ गाजा गोमजायै खुंनो होननानै थि खालामनाय जाबाय। जोंहा बेयाव माखासे मोसानाय दामनाय देनाय मोसानायनि जेसेबां जोंहा बैसागु राजा बैसागु रानि बेफोरबायदिनो माखासे आइटेम दङ। जों बेखौ मोसानाय मुसुरनायाव गासिबखौबो लाफाजोबदों। आरोबाव जोंहा बेजोंनो लोगोसे गुबुन गुबुन आयदा दुरुं बोनाय दाउला सौलायनाय बेफोरबायदि माखासे जोङो आयदाफोरखौ लाफाबावदों। आरो आंहा फोथायनाय दङ जे गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै जागोन होननानै आंहा मिजिंथिनाय दङ। आरो जोङो साननैसोनि सिगां जोङो गामिबो बादायगिरि बिथांमोननोबो जोङो लाइजाम हरखाबाय आरो बेजोंनो लोगोसे जोङो माखासे देंखोगिरि लाबोगोन। देंखोगिरिखौ जोङो दासिमबो थि खालामनो हायाखै। जों गाबोननि बिथोरावनो देंखोगिरिफोरखौ थि खालामनाय जागोन। माखासे बे खम जालांनायनि जाहोनानो जाहैबाय जोङो गामियारि सुबुंफ्रा बिथांमोना आबाद मावनानै जानाय जिहेतु बेनिखायनो बिथांमोना खम जालांदोंमोन जोंहा। नाथाय जोङो एबाराव जोंहा फोथायनाय दङ जे एबारै गंफ्रोमबो गामिनिफ्राय
फैगोनखौ जोङो मिजिंथिदों आरो फैगोन होननानै बिथांमोननिफ्राय जोङो माखासे खौरांनि गेजेरजों मिन्थिनो मोननाय जादों।